न'आव दंफैथ'यो गोबाव जाबाय नामा आंनि बे हाबानि लुक्स माबाखौ एसे मोनायाव एसे रिभिउ खालामना देखायनोसै आरो ना मोनायाव माबायदि नुयो लाइटिंजों दहाय सानावथ' एसेबां मोजां नुवाखैमोन बारु खिन्थु दा मोनायाव नै एकदम बिराद बरिया लाइटिंजों नुदों आरो ना दा आं खनसे मोजाङै देखायनोसै एबार हरनि माबाखौ लुक्सखौ नायबानो जाबाय नै बिथिं ओइथिं दहायनि माबा स्टिकार सिबनाय नै बेखिनियानो आरो ना ओमफ्राय सेल्फि जोंनाव बै दहायनि आं साफायनाया बेनो सोरबायदि मोनो दा खाथियाव थांनानै देखायग्रांगौ गेटखौ नै बिदि नैबे स्टाइलनि बानायदों आरो ना ओमफ्राय लामायाव नै बेबायदि बिबार होदों आरो ना टाबाव आरो बिबार आलायनाय दा लाइट गैया नालाय बारा थिग नुवाखै फारनैथिंबो होदों नैथिंजायबो होदों बारा थिग नुवाखै दा लाइट नुवाखै लामायाव लाइट होबा मोजां नुगोन आरो ना डिजाइनारफ्रा बानायगासिनो दङलै बहुद खामानि मावबाय बेस्रा फुंनिफ्रायनो मोनाजासे मावगासिनो बेस्राफोर आंनि नैबे सेल्फि जन्थिखौसो देखायनोसै आरो ना बांसिन साबसिन नुबाय दहाय साननिख्रुइ जायनो फटक साफाय जानो गोसो नैबाव थानानै साफाय जानो हागोन आरो ना बिराद बरिया जादों बियो खोमसिगा बारा थिग नुवाखै ओमफ्राय नै ओरै जेखाइ ओरै खबाइ ओरै सान्दांगा सेन ओरैजाय अरिजिनेल प्लास्टिकनि जानायफोर गासिबो अरिजिनेल नङा दंफांनि सायाव आलायना होजोब्बाय आरो नायबानो सिनायखायो बिलाइआथ' बिदि गोमो थाया जाहैबाय प्लास्टिकनि आरो थेवबो अरिजिनेल बायदि नुदों ओरैजाय खखा सान्दांगा दहायनि गारला फिथाइया नै बेनो आरोना सेन माबागासिनो स्नेप लागासिनो मालायनि लाइटआ गोजाथारलै माथो बिदि आरो ना जाय जिरायनानै फटक साफायजानो गोसो साफायजानो हागोन फैनाय लोगो लोगो हाबायाव हाबनायनि सिगां बेयाव हाबनानै साफायजानो हागोन आरो ना हाबायाव ओंखाम जाखांनानै थांसैबाबो साफायजानो हागोन गोसोबायदि खिन्थु जायगाया एसे थेक दै रायजोफ्रा एसे थाल लानानै फैयो आरो ना नै एरायलायनायनि जायगा मोननाय नङा मानसिफ्रा बहुद जागोन नालाय जायगाया एसे थेक ओंखायनो माने बै हाबजेननायावनो एसे माबा खालामनानै हाबबोलायबानो जाबाय बयबो थाल लालायनानै खाथिनिफ्राय मोजाङै देखायनोसै आं नै गोथार जुलि नांथाबगासिनो ना फंबाय औ दे बहुद नांथाबबायलै फंबायमोना फुंनिफ्रायनोथ' नङा दाख्लैनिफ्राय नांथाबगासिनो माने जिरायनाय गैया दे दिनाबो बारा गैला जाहैबाय नै सापर्टिंआ जोंना फंबाया दासिमहाय नै बेबायदि जाबाय आरोना बिनि माबाया देलायहोनाया दासिमबाव नै बिदिनो दहाय फुंनिफ्राय सानसेसिमाव नै बेबायदियाव जाबाय आरो दहायथ' लांदां गोजामोन दा बहुद माबायाव फैबाय आवगायबाय आरोना खामानिया नैबे बाखि दंबावो देलायहोनो खुन्थाखिनिखौ ओमफ्राय नै दहाय फुङावबो बियो इसेबां माबा जायाखैमोन डिजाइन जायाखैमोन दा बेबायदि जाबाय आरोना बेबो ओमफ्राय नै बेलाय अरिजिनेल बिबारसो ना नकलि बिबारसोब्रा बिराद बिबार बारि जाबाय माथो अरिजिनेल बहुद साजायबाय खिन्थु न'आव दंफैयोना न'आव दंफैथ'यो गोबाव जाबाय नामा सप्तासेयानो जाबाय हाबा मोनजालांसिगोन होनबालाय हाबा जालांसिगोन गोबाव थागोन ना एसे थाथ'नोसै र' एसे दा इयाव साबेसे फैदों जों आब'जों आंजों फैदों माजों फैदों स्कुटिजोंसो ओइ माने रौतानि बेमपाथिफ्रा फैगासिनो दं आरो गाबोननि थाखाय ओमफ्राय बेयो जोंनि ओरै हारिमुनि सिनायलायनाय नालाय दा इसोरखौ दा रिसिभ खालामखांनानै थांसै जों थिग আছে जोंबो थागोन बार' दसे दे बेयावनो जोंनाथ' हाबा जोबजासै बेयावनो दे ना होमबा दे आदायाबो दंफैयो फैदो बरिया हाइफाइ हाबाखौ माबायदि नुखो ओरैनो दा देलायहोनायखौ नुनानै बर्तमान गगामुग ओनसोलाव बेखौनो माने देरसिन साजायनाय मोनदों आरो पेन्डेल हिसाबै जोंनि गामियारि हिसाबै आरोना ओरैनो टाउनाव जायोबा आरोना बेनिफ्राय साबसिन जायो टाउननि हाबाखौ बिदि मोनजाफेराखै हयथ' जादोंबो जानो हागौ खिन्थु बर'फोरनि बिथोराव आरो बर'फोरनि बिथोराव बेखौनो माने देरसिन हाइस फैबाय थाथोंसै ना होमबा समा दे आरो बिनिख्रुइ साबसिन जाबावगोन गाबोन समफोर बिनिखौ नुनानैसो सोलोंगोन नङा होमबा जोङो दा बेनो देखायजेनबाय आरोना थिग আছে नै बेवहाय माने गाबोन हिन्जाव गोदान लायगोन नालाय बोरै बानायबा बोरै माबा जागोन सब बेयाव माने माबा सोलिगासिनो दं आरोना डिसकास सोलिगासिनो दङ गाबोन हिन्जाव गोदान लायनांगौ नालाय
बोरै बोरै लायोबा साबेसे माबायदि थांगोन गारि गंबेसे नांगौ साबेसे मानसि लांनांगोन गासिबो बेयाव डिसाइड जोंनि एरियायाव फार्स्ट आरो दि देखायनो मावदों अनबासो सिमावदों जायो हाबायाव देखायना लाब गैयालै मोजांसो जादों माबादो गावनि साननाय बायदि मावथोंसै माथो खालाम जोंनि खोथायाथ' सोलिखाया बिदि नायहाबजागोनसो गावनि साननायखौ हाबाया जिहेतु इसोर गामियावनो जागोन नङा होमबा बेनिखायनो एसे नोंसोर गामियावनो जागोन नङा होमबा जिहेतु हाबायाथ' बहुत गिदिर जासिगोन दा ओरैनो माबायदि सानदों दा रायजोफोरखौ बुजायनो दा हाबायाथ' सानोलोबारि धर्मजान आरो राभा गामिनि गेजेराव जोंना गेरेम दौसनि हाबायानो देरसिन बायदि नुदों गतिके जों सानो आरो दा गामिनि हिसाबै आलासिफोरखौ मोजां रिसिभिं खालायनांगोन जाहाथे रायजोआ खस्थ' मोननानै थांनाङा आरो हाबाया ओरैबायदि जानांगौ जाने हाबायाव फैनाय जोंना आलासिफ्रा मोजाङै फैनानै थांनांगौ बेनो जों आसा खालायो आरो गाबोन मोनसे सारप्राइज हिन्जाव लोगोआबो जों इउक' रिसर्टनिफ्राय इउक' केम्पनिफ्रायसो लायहैनाय जागोन दा न'निफ्राय बे मोनसे सारप्राइज एकदम साननो गोनां आरो गतिके थिगानो जादों ग्रास जेने जों भिथोर एरिया आसाम अरुणाचल बर्डार एरियानिफ्राय बेबायदि साननाय खावनायाव मोजां माने दिन्थिलांनो नागिरदों सारप्राइज मोनदों आरो जोंबो थिगानो जागोन नोंबो थांगोन नामा गाबोन हिन्जाव लायनो थांनायाथ' थांखानांगोन दौस हिसाबै गोदोनिफ्राय खेल'गे गेलेबोनाय गामिनिबोथ' दैदेनगिरिखा नङा होमबा थांखानांगोन दैदेनगिरि हिसाबै गावसोर थांगोन जों माने पार्टनार हिसाबै थांखानांगोन बेनो आरो नैबेहाय जोंना अमा बुथारनो रेडि खालामबाय आरो नै एसे गाबोन अमाखौ बेसेसो गिदिरखौ बुथारनो नागिरो एसे खोन्थाना होदो अमा बुथारग्राफ्रा दं 70 केजि मासेया 80 दा दिनै बुथारनो नागिरनाय आरो ना 70 केजि ओमफ्राय माबायाव मंगलबार खालि बुथारगोन माब्रै बियो बेसे केजि जागोन ओरैनो मासेयाव बिदिनो 70 मासेया दं माबा 1 कुइन्टेल 20 केजि ओमफ्राय मानैया बिदिनो 80 थांगोन नामाथाय बाबरे बाब बिराद गिदिर माथो होनबा ना दै गुदुंजोंसो माबागोन आरो ना अमाखौ दै गुदुंजों बानायबा माने मैला थाया आरो गावबागाव टेकनिक जेरै गोसो बिदि हायो आरो ना दै गुदुंजों साबसिन जायोनो दै गुदुंजों बानायनो नागिरबाय अमाखौ खनसे देखायनोसै अमाखौ नै बिथिं खादोंलै नै अमाया नैबेनो दिनैनि गेरेमसानि माबायाव हाबा लागोफोरनो जाहोनो नागिरनाय अमाया नैबे आरो ना हिन्जाव लागोफोरनो जाहोनो नागिरनाय अमाया बेनो 20,000 खै केजिसो ओंखारगोन दा ओरैनो बिसोरो बुथारग्राफ्रा बुंदों आरो ना ओरैनो बेखौ 60-70सो ओंखारगोन होनदों आरो ना दा बेसे ओंखारो बुथारबासो मिथिगोन अमायाबो लोदोआनो माथो नै बिराद बेदर गोजोन बायदि मोनदों